थांनाय माखासे समफोरनिफ्राय इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिआ समाज फोसाबनाय माखासे खामानिफोराव आखाइ होबोदों। बेबादिनो समाज बेरेखा हाबानि हेंथायै खामानिफोरबो मावबोदों। दिनैबो समाजखौ जौगाहोनाय आरो फोसाबनाय थांखियैनो उदालगुरि जिल्ला सिंनि गायजामाथि ओनसोलनि गंजिगु गामिनि रायजोफोरखौ लानानै इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनि दैदेनगिरि डि बानस, डि हारिमु आरो गुबुन गुबुन बिबानगिरिफोरनि नुजाथिनायाव समाजारि जौगाखांनाय आरो फोसाबनाय आफाद दानाय जायो। बे समाज फोसाबनाय आफाद दानाय हाबाफारियाव गंजिगु गामिनि गाहाय बिबानगिरिफोरा बाहागो लादोंमोन आरो दिनैनि बे समाज फोसाबनाय आफाद दानायनि सोमोन्दै इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनि दैदेनगिरि डि बानस आरो जायगानि सुबुङा खौरां बिजोङाव ओरैबादि बुङो। गोदान बोसोर गोजोन गाहाम हामलायनायजों लोगोसे फैबाय थानाय मागो दमासिनि अननाय आरो सिबिनाय आं गिबियावनो बयनिसिमबो बावहरग्रोनाय थाबाय। दिनै थारैनो जों रंजादों आरो गोजोननाय मोन्दों। नैबे 2024 मायथाइनि सेथि दान अर्थात जानुवारि दानआव जोङो बे खायजामाथि ओनसोलाव बर' समाजनि माखासे जेंना जेंसिफोरखौ लानानै जों रायजो राजाफोरजों जों सावरायदोंमोन आरो बेबायदिनो जोङो जागायजेननायनिफ्राय जि डेटफोरखौ लानानै जों समाजाव लाइजाम होनायनि गेजेरजों जों बे सावरायमेलखौ जों लानो हास्थायदोंमोन। बेबायदिनो बियो दिनै मोजाङै जाफुंलांबाय आरो बे खायजामाथि ओनसोलावबो दिनै जोङो ससाइटि डेभेलपमेन्ट एन्ड रिफर्मेशन कमिटिखौ जों दानो हादों आरो जों बारग' एनडिएफबिनि जि सिन्ताधारा हारिखौ जोङो माबायदि जानो लुबैदों, जाजानायखौ लुबैदों, बा जोंनि इयुथ्सफोरखौ जोङो माबायदि दावगालांनायखौ लुबैदों, जोंनि समाजखौ जोङो बेपारनि बिथिङाव माबायदि जौगाजानायखौ लुबैदों, जोंनि समाजखौ जोङो खेथिनि बिथिङाव माबायदि जौगाजानायखौ लुबैदों, जोंनि फरायसा फरायसुलिफोरनि सोलोंथाइखौ जों माबायदि जौगानायखौ लुबैदों, बेखौ दिनै जोङो रायजो राजाफोरजों सावरायनो मोननानै थारैनो गोजोननाय मोन्दों आरो मोनसे फोथायनाया जोंहा बारानिख्रुइ बारा जालांदों। आं दिनै बे गोदान बोसोरनि समाव आं मोनसे बाथ्रा आं बुंनो हास्थायदों। फैबाय थानाय समबाव जोङो बर' समाजनो माखासे बान्था जोङो होनो रेडि जादों। बारग' एनडिएफबिनिफ्राय जोङो माखासे बान्थाफोर दिनै जों मोनफ्रोम समाजाव जों हरनो रेडि खालामगासिनो दङ आरो बे बान्थाखौ मोनफ्रोम समाजा आजावगोन होननानै जोङो बारग' एनडिएफबिनिफ्राय जों आसा खालामनानै दङ। फैबाय थानाय समबाव बे बान्थाखौ दिनै जोङो बर' समाजनो हरनो नागिरदों आरो बे बान्थाफोरानो जाहैबाय जोंनि नस्थ' जानाय सेंग्राफोरखौ, जोंनि नस्थ' जानाय लाइमोनफोरखौ जोङो जेरैखि जाया जोङो हमथानांगौनि बान्था बेयो जागोन। जोंनि समाजाव सोलिनाय टिर, गान्जा, जौ, जुवा बेखौ हमथानायनि मोनसे बान्था जागोन आरो बे बान्थाफोरखौ जोंनि बर' समाजा आजावगोन होननानै दिनै बारग' एनडिएफबिआ फोथायनानै दङ। दिनै गोबां रायजोफ्रा मिथिनो लुबैदों एक्स फाउन्डार अफ एनडिएफबि 23 मायथाइयावनो रेजिस्टार जादों सुप्रिम कर्टआव, एडमिटबो जादों। बिनिफ्राय बेल हियारिंनि थाखाय खनथाम डेट मोनदोंमोन, खिन्थु दुखु गोनां बाथ्रा बिथांनि बेल हियारिंआ जायाखै। नाथाय नैबे गोदान बोसोर 2024 मायथाइनि बे जानुवारि दाननि फैबाय थानाय 22 तारिखआव मोनसे डेट फैदों बेल हियारिंनि थाखाय। जुदि बे हियारिंआ जुदि हसा हसिनो जानानै थाङोब्ला आरो जुदि गभर्नमेन्टआ बा कर्टआ जुदि बिथांनो बेल होयोबा बिथांखौ जोङो बेलआव उदां अख्राङाव मोनगोन होननानै जोङो आसा खालामनानै दङ। आरो बेजों लोगोसे जों नुनो मोनबाय दिनै गोबां बेबायदिनो एनएलए पिकेटार्सफोरनि जि क'क्राझाराव जाना थांबाय बिथांमोननि केम्पखौ पुलिसफ्रा थानानै गोबां गुलाय गुजाय खालामदोंमोन। दिनै जोंनि बर' हारिखौ थारैनो बेबायदिनो लासै लासै गादबलांगोन नामा? बेनि बेलायाव सार मा बुंनो सानो? नाय बिथांमोना सावरायनो होननानै ओंखारबोदों। जोङो जेब्ला बिथांमोना फैदों जों बिनि गथै जारिमिनखौ मिन्थिदों। सरकारनि खावलायनायाव अर्थात नैबे बिटिसि गभर्नमेन्ट आरो स्टेट सोरखारनि खावलायनायाव बिथांमोना सावरायनो होननानै फैदों, नङाबा बिथांमोना संग्राम खालामनो होननानै हाग्रायाव हाबफैदोंमोन, हाथियारनि संग्राम खालामनो होननानै जों बेसेबांखिनिखौ मिन्थिदों। जेब्ला बिथांमोना सोरखारनि खावलायनायखौ लाखिनानै जेब्ला फैदों जों गोजोननाय मोन्दों, खारन जोंबो सान्तिखौ लुबैदोंमोन। बेबायदि हाथियारनि संग्रामखौ नांथ'लिया होननानै जोंबो साननानै दंमोन आरो बे टाइमावनो बिथांमोना फैफाफिननायखौ जों मोजां मोन्दोंमोन। दा खोथाया जाहैबाय दिनै सावरायनायखौ कन्टिनिउ खालामनानै मोनसे फिथाइ थायहोनांगौखौ नागारनानै सोरखारा बिथांमोनखौ दिनै केम्पनिफ्राय होखारनायखौ जोङो थारैनो दुखु मोन्दों। मानि थाखाय बिथांमोनखौ होखारखो जों जेबो बुजिना मोनाखै आरो। बेयावहाय मोजाङै जुदि गभर्नमेन्टआ इनिसियेटिभ लानानै मोजाङै रायलायनानै बिसोरनि दाबि दावाखौ जुदि सुफुंना होयोमोनब्ला बे साबसिन जागौमोन होननानै जों दिनैनि तारिखआव जों सानो। बिथां एनएलएफबिनि मेन उद्देश्यआ बेनोमोन दि दिनै माखासे जिखिनि एक्स एनडिएफबि केडार्सफोर दंमोन, जेलाव दंमोन, जोबथेसालियाव दंमोन, बिथांमोनखौ अख्राङाव लाबोनो थाखाय बिथांमोना बेनि थाखाय दावहा संग्राम खालामदोंमोन, रन्जित देब्रानिखौ संग्राम खालामदोंमोन। नाथाय दिनै बिथांमोनाबो माखासे सरकारजों दिनैहाय गाहायाव बोख्लायबोजानानै बिसोर द्रप डाउन जाबाय। दिनै गोबां बेबायदिनो बर'फ्रा साफा एफा बिदिनो दिन टु दिन जागासिनो दङ। बेनि बेलायाव सार मा बुंनो सानो? बिथांमोननि जे थांखि बे मामोन जोंथ' मोजाङै मिन्थिया, जों बिसोरजों मोजाङै जिरायनानैबो सावरायनाय जायाखै। खिन्थु नों बुंनाय बायदिनो मिडियायाव जों नुबाय थादों रन्जन दैमारि सार आरो एनडिएफबिनि जेसेबांखिनि जेलाव दङ बिथांमोनखौ बरननांगौ होननायाबो बिथांमोननि मोनसे दाबिमोन। बेखौ जों मोन्थिदों बेयो मिडियानि गेजेरजों। दिनै बेथ' जाफुङाखै। थांखिखौ मोनहैयै सिगांनो दिनै बिथांमोनखौ थेर बेथेर खालामनायखौ जोंबो दुखु मोन्दों आरो बेखौ जोंल' नङा साफ्रोम बर' समाजा दुखु मोनगोन। जायफ्रा जाथायखौ नुदों बेखौ जोङो फोथायनानै जों बुंनो हायो। दिनै सार एक्स एनडिएफबिनि बे
जोंनि समाज फोसाबनाय हाबाफारियाव बिथांमोना दाब दाब जायगा गिदिंनानै दिनै बे जोंनि गिदिर मोनसे हालामाव सफैनानै लाइमोन गथ'फोरनि आरो जोंनि समाजनि जिथु थासारि आथिखालाव जिबादि गेना गोरोन्थि जालांनो हमदों बेखौ फोसाबनो आगान सुरनायखौ आं जोबोरैनो साबायखर मोनदों आरो जों बिथांमोननि गोसोनि गेदेमा हारि दानायनि जिथु इनिसियेटिभ लादों बा लालांबाय थागोन बेखौ जों सानै हयै खालामलायनानै दिनै जोङो बे 19 गामि ओनसोलाव माने गिदिरथार खाजामाथि ओनसोलाव बरसिलाझाराव जों दाफुंनानै लाबाय आरो जोङो मोनफ्रोमबो गामियाव जों बेबायदिनो बोथोर आरो समखौ मिलाय मिलाय सांग्रांथि मेल लागोन आरो मोनफ्रोमबो गामिनि जिथु गामि जौगानायनि भिलेज कमिटि थायो बिथांमोनजों जोङो थोंजोङै सोमोन्दो लाखिनानै जोंनि बे रोदा सुनो नागिरनाय माखासे गाज्रि थासारिफोरखौ जोङो फोजोबनो थाखाय जों मिथिगौ जेनेबा लाइमोन बा देरफुनाय गथ'फ्रानो फ्राय गोबाङानो हयथ' गावनो गोसो जानानैबो मालाबा गाज्रि संगआव गोग्लैयोबा लोगो मोननायजोंबो जायो सोरबाया बायद'आव थाङो बा गोग्लैहैयो बिनि थाखाय जोङो गिबियावनो जोङो गामिफोराव थानाय बिमा बिफाफोरखौबो सांग्रांथिनि गियानखौ होनो हानांगोन लोगोसे जों बयखौबो बुजायनानै अनलायनायनि गेजेरजों बिदि खालामोब्ला जों मा जाहैयो इयुनाव मा जायो जों बेखौ फोरोंनांगोन थिग बेबादिनो गासिबो बिमा बिफा जोंनि बे दाजानाय कमिटिनि सांग्रांथि सावरायमेल लोगोसे बिदिनो स्कुल कलेजनि फोरोंगिरिफोरजोंबो जोङो माखासे कअर्डिनेसन लाखिगोन मानो होनबा बेबादि मानसिखौ ओरैनो सरासनस्रायै सिनायनाया गोब्राब हयथ' जोंनो बेखौ सिनायनो थाखाय माखासे गोबां स्टेप नांगौ जानो हागौ बेफोरखौ जोङो सिनायनानै जों बुजायनो नाजागोन आरो फोसाबनो नाजागोन